मिलौलायोलै अमा मेलेम। अमा हारा सुप नै सोबख'नो हिट जागोन हाराया। उख्रुबनो हागोन हायालै सयथिबो रोसियावनो गजोबखाबाय खोमालै। लुना लानोसै एसे दा नांबावगौबा लागोन हाराखौ दोनथ'नोसै खावसे। न'नियाबा जागोन ना जाया? नोंथ' जाया बुरि? आंना हिन्जावा जाथ'वा दै अमा ना जाथ'वा जेबो। बेखौ दोनथ'बाय खावसे। बेयाव एसे सेबना होनोसै गेस खारनायनि। दा जानोसै दै इसर। जात्रायावनो हारा उख्रुबबाय। अमा मेलेम नैबे गोखासो जाबाय नामा अमा मेलेमालाय? गोथाव जानाय ना जायोथाय। हा ना बाथोन। बुरि नुजाफै खेबसे जानायाव। नायलांलाय जागोन ना जाखो? सिंनि जिनिसा देन्जार। मिलौलायोलै। हाथाया सालायदो बाला अमा मेलेमखौ जाना नायनो र'।
गोथाव बेयाव मोदोम सिथाबना दं एसे एसे गोथाव खिन्थु ना बाथोनबो नै ओंखामाबो एसे खम जाबायना ओंख्रिखौ लाबावनांसिगोन बानलु सिब्र'आनो गैथ'आ ओंख्रि एसे लानो दै रोसिल' लाबाय आङो बेदरखौ सोरबा जागोनदां दरनै दोनसै अमा मेलेम खर'नि मेलेम हान्थुनि मेलेम नङा दै बैयो लांदां गैला ओंखामखौ खम लाबोफ्लांबायलै दा लायबावनोसै सोर आंथ' लायला दा आरो मोनायाव जानोसै ओमफ्राय जाखांबाय आजिफोर एसेनोसै थाथ'दो गासिबो दै